Acha bukuk naputi tini to belai tami sanai जों बुखा साखा ताम नौनि बिसिङाव खर' साफाया जोंनि बिप्लब जमातिया किल्लानि मताङै फाइलिया ना ब तिनि और जगह सेमि फाइनाल ब ताङै नुजालिया नोंथाय देमान किसा बगिसा नारबुसि साइडो के काइसा लास्ट पादो माया फनि साउता के ब साबन कबला ताम सिसा साइमान बा ब फनुमान खामता के परे खरय खसिगांसि फेल हनि सु इसाले रिफन नाके फेल खास अच्छा तिनि सेमि फाइनाल या देबना ब साबो बाय माने रजानो दंमोन तिनि लंस माइ दिरियां बाय ना माने बके बाय हात मालिया ngै दा मार जामु बनि सिंगल पार्टनार सुमाया ओ सिंगल पार्टनार मालिया ना ओ गमा दुएल सङ नंखे भर मानो ना सिंगल मान मालिया ना अच्छा नों त तिनि सिलेंखा सेमि फाइनाल बाय ना सिलें ब तबो ब नम्बर 1 1 2 3 4 5 रैंक ता द सागरा दि जे सेकेन्ड सिमि माने बखाबो माय बाटक जे सेकेन्ड तनि पटं तो माय सेकेन्ड तनि फेमिलि बर बम हाय आंखो मुसु माने टेक साइड का खायबान हायबोनो जानो कबला ताम साइमिया फास माना मुसु ता जुतन फास माना मुसु गनि अब निन अब जे तिनिनि सेमि फाइनाल जरते जे निन जार्नि व बबा हाय रखै नों आस प्रेक्टिस नि बिसिंतिरा नों अबनो माने खरां जागाव तो बुखाना बबा हाय रंनो बबनि बिसिंति नों माने sekarang tak sekali ada itu saling satan bisu sih bisa mengtangkap senang ini kita bisa tapai ada तिनी जे रेसाब माने गाय सालबोसो निसिमि नों सेरंनि थांमान जोंनि समय मान रेजिन बा ada सब जाना ini competition bagi siapa best kerana गाय तिनिनि या गलो ताबुक फाइनल फाइ दङबा बबा हाय रक खादु दङ मा दं तिनि जे सेमि फाइनल नों टप सेकेन्ड टिकि मानेबा फास मागे खादुं खाबुदा हायदा गाय फाइनल लगे ट्राय खाइसने तना दंगे नों बबा हाय रक तै